बरायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन सुंद'यैनो आं आपडेट्स लानानै फिन खेबसे फैफिनबावनाय जाबाय आरो आगे पिछे आङो बे आपडेट्सखौ होबोबाय थाखादोंमोन थ' जोंहा समा सफैबाय बेखायनो आङो फिन खेबसे नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरो जोङो मिथिनो मोनखायोना थ' जोङो बयबो नेनानै दं गोबांफोरानो एप्लाइ खालामदों जानांगौ आरो जोंनि बर'फोरा एसे खमसो दङ नामाथाय थ' बेखौ बारा मोजां मिथिला आरोना जिथुनाखि जोङो मिथिनो मोनखादोंमोन CM लन थ' मोननो थांगासिनो दङ मामाया फोसावनानै होलांखादोंमोन आरो दा समा सफैबाय नै फेब्रुवारि दान मोनफैबाय आरो जोङो दा 6 तारिखनिफ्रायनो बेबायदि मोनगोनखौ मिथिनो मोनदों नाथाय खुनसेयावनो मोनसे तारिखआव जोङो मोननाय नङाना बेबायदिनो डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट लासै लासैनो मोनबोबाय थागोन आरोना थ' जाय एप्लाइ खालामदोंमोन 1 लाख रांखौ लानो रेडि जादों आरोना थ' एकाउन्टाव हाबसिगोन आरो जागायजेननायाव निस्सय बेबायदिनो चेकफोरबो होनो हागौ ना थ' जेन हक आरो बाखिफोरना एकाउन्टावबो हाबनो हागौ बेखौ बांद्राय मोजाङै मिथिथ'आ आरोना जेन हक मोननो थांगासिनो दङ आरो मामाया मा फोसावलांदोंमोन आङो एसे भिडिअ क्लिप्सखौ होनानै होदिनि आरो जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन एकाउन्टफोरखौबो एसे थिक खालामनानै लाखादो आरोना थ' फैसाखौथ' मोननो थांगासिनो दङ मामाया जेरैबायदि खोथा होदोंमोन एरैबायदि खामानिखौ मावनो थांगासिनो दङ थ' आङो लेटलिबाबो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय दा साननैसोआ आङो बेबायदि माने आपडेट्सफोरबो लाबोनो हानाय जायाखै एक्चुअलि आङो एसे बिजि थ' दिनैबो आङो एसे बिजि दङमोन थेवबो नैबे भिडिअखौ आङो लानानै फैनाय जाबाय आरोना थ' आङो आपडेट्सफोरखौ होलांबाय थानो सेस्था खालामगोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आङो एसे क्लिप्सखौ होनानै होलांनि थ' बेसेखिनियावनो भिडिअखौ आं फोजोबनो सानबाय गोजोन्थों बाय आत्मनिर्भर অসম আঁচনি এই আঁচনিখন কেতিয়াৰ পৰা আৰম্ভ হ'ব যাৰ জৰিয়তে ৭৫,০০০ যুৱকে ২ লাখ টকাকৈ আত্মসংস্থাপনৰ সুবিধা পাব আৰু প্ৰথম কিস্তিত ১ লাখ টকা লাভ কৰিব এই আঁচনিখন আমি ৬ ফেব্ৰুৱাৰী তাৰিখে গুৱাহাটীত আৰম্ভ কৰিম তাৰ পৰা আমি প্ৰত্যেকটো অঞ্চললৈ গৈ অঞ্চল মানে ডিব্ৰুগড় তিনিচুকীয়া মিলি এটা জায়গা শিৱসাগৰ চৰাইদেউ যোৰহাট মিলি এখন সভা ৬ ফেব্ৰুৱাৰীৰ পৰা এই পুঁজি আমি বিতৰণ আৰম্ভ কৰিম আৰু ১৫ ফেব্ৰুৱাৰী তাৰিখৰ ভিতৰত আমি সামৰণি মাৰিম